मोजां मोननानै बे आइजोखौ लाना फैदों। बे आइजोहा गथ' सानै दङ अलरेडि। बेनिफ्राय बियो 2 मान्थनि गथ'साखौ गारनानै फैदों। प्रमद बर'आ थगायनानै भटखौ लानो हागौ बा हाग्रामाया थगायनानै भटखौ लानो हागौ। बेखौ जुदि सानदोंब्ला नोंथांमोना आं सानदों इलेक्शननि उनाव नैबे सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय। जोंहा केबिआरए आफाद गोदाना अर्थात कर्नाटका बर' मा होनना बुङो रैखाथि आफाद नङा होमबा? कर्नाटका बर' रैखाथि आफाद जिथुनाखि बे केबिआरएनि फुल फर्मा। दा केबिआरएआ जि खामानिखौ टारगेट लानानै तामिलनाडुआव थांदोंमोन बे टारगेटआ बा बिथांमोननि अपारेशना साक्सेसफुल जाबाय। मानो होनना बुङोबा धेकियाजुलि ओनसोलनि सनितपुर जिल्ला धेकियाजुलि ओनसोलनि गयबारि ना मा गामि होनना बुंदों नैबे सारमोनहा अमृतसारा गावनि चेनेलावबो होखादों। दा बे अमृतसारनिफ्रायनो बे भिडिअखौ नोंथांमोननो फोरमायनानै दिन्थिनानै लाबोदों। मानो लाबोदों होनना बुङोबा आं लाबोनाय नङामोन बेफोरबायदि हिन्जाव खारनाय मा खारनायनिखौ आं जानला मोनला लाबोआ बुंनो थाङोबा फुल पारमिसन माबा। दा बेखौ आं ओरैबायदि खारनाव लादों जे बिथांजोआ गथ' सानै दंखायो। गथ' सानै थानानैबो लोगोसे सासे सेंग्राजों मोजां मोनलायनानै खारफालांदों बिथांजोआ खोनानाय बायदिबा क'क्राझारनि। बिनिफ्राय गथ'आ सासेया खै बोसोर जाखो आं बेखौ मिथिया। ओमफ्राय सासेया माने मास मोननैल' जादोंमोन। बे मास मोननैनि गथ' गोरलैखौ जोनोम होनानै मास मोननैल' जादों आहार जाबाय थानाय गथ'। गावनो फुरा भाबै बामजोबनो मोनाखै, जिरायस्लिंनो मोनाखै, ओंखाम गरसे मोजां जानो रोङा गथ'आ। बेबायदि गोरलै गथ'खौ जोनोम होनानै दैगारनानै बबेयाव खारनो नागिरखो आरो सोर फाग्लाजों बबेयाव नुलायनानै मा हिसाबै फसन जालायनाय बेफोरबायदि गाव गावनि फिसायखौ बा असे गथ' गथाय थाखानानै बिहाव बिखुनजोखौ मारै गारनानै गाव गावनि संसारखौ गारनानै गुबुन सेंग्राजों माबोरै मोजां नुहुरखो। दा गुबुन सेंग्राजों थांदोंबा थांदों, न'आवथ' थांनो हायाखै। गुबुन दाबसे जायगायावसो तामिलनाडुआवसो थांनानै हमजाहैदों नङा होमब्ला? दा नोंथांमोना फुल भिडिअखौ नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो जोबथारनायाव कमेन्ट सेक्सनाव कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ। दा बिनि सिगां आं मैया मोनायाव मोनसे भिडिअ होदोंमोन जे जोंहा बर'नि राजनितिक मोननै पलिटिक्सआ मोननै दङ जेरै इउपिपिएल आरो बिपिएफ नङा होमबा? बे इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव ज' जानायनि खोथा बुंदों जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि प्रेसिडेन्ट बा आफादगिरि थारमाने दिपेन बर' सारा। बे दिपेन बर' सारा ज' जानायनि खोथा बुंनायाव आं माखासे खोथा बुंदों जे बिपिएफआ ज' जानो हागोन ना इउपिपिएलआ ज' जानो हागोन। बेवहाय आं माखासे खोथा बुंदों आरो बिपिएफआ जायोब्लाबो हुसियार जा सांग्रां जा बे बाथ्राखौ बुंनायाव गोबां मानसिफ्रा आंनि सायाव माने गोरोन्थि बुजिदों। मानो होनना बुङोब्ला आङो जमा जानाङा बा खौसे जाना होनना बुङाखै। जमाखौ जा नाथाय हुसियारै जा होनना बुंदों। आरो थगायलायनो नाङा। थांनाय बारफ्राव गोबां थगायलायदों। बिपिएफआबो इउपिपिएलखौ लेंखांबाय फैलायाखै आरो लोगोसे इउपिपिएलआबो बिपिएफखौ लेंखांबाय फैलायलायाखै। अब्ला मानो फैलायलायाखै? सैलायलाया जों बेयावनो मिथियो। दिनै प्रमद बर'आ सानो आङो हाग्रामानो आंनि सिप सिटखौ मानो हगारनो, हाग्रामाया सानो आङो प्रमद बर'नो आंनि सिप सिटखौ मानो हगारनो। थिग बेफोरबायदिनो गावजों गाव माने नारा नाथा जालायो आरो सिटनि थाखाय गादिनि थाखाय सेलायलायो। मानो होनना बुङोब्ला जायनो गादियाव जिरायनो हागोन जायनो पावाराव थागोन बेनो थाखा फैसाखौ बांसिन बाहायनो मोनगोन नङा होमबा? थिग बेखौ बिथांमोना नोजोर बोहरनानै गाव गावनि गादिखौ बा सिटखौ सिख'जानो गियोबा रानलायनो बायो बा होलायलायनो बायो आरोखि। दा नैबे बिथिंनि गेजेरावसो आं बुंदों जमाखौ जानांगौ 100% जानांगौ, खौसे जानांगौ। खौसे जायाब्ला जोङो आरो गुबुननि आथिं सायाव थानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया। आरो जमाखौ जानो हायाबो होनना बुंनो हायो आं। मारै हाया होनना बुंनो हायो? नैबे दानि जिथुनाखि थासारि समस्याखौ नायोब्ला जमा जानो हाया मालाबाबो बर'फ्रा, बर'नि पलिटिक्सफ्रा। मानो हाया? आरो जमाखौ जानो हागोन मा समाव? जेब्लानाखि जोंनि बर' हारिया मोनसे समनि बायदि बा सिगां समनि बायदि आलानि थालानि गोदाव सोराव जेराव मेराव गुबुन हारिजों जिनाहारि रेप खालामजानाय, बुथार जानाय, बुग्लि जानाय, नासय जानाय, गादब जानाय जागोन ना बारानिफ्राय बारा, अब्लासो जेरै दा प्रमद बर' सारनि मोनसे समाव हंग्राम खालामबाय थानाय एबसुनि आफादगिरि जानानै बिथाङा सोमावसारबोबाय थादोंमोन। बेबायदि समावसो माने हाग्रा गासैबो माने गावस्रानाय आफादफ्रा प्रमद बर' सारनि दैदेननायाव ज' जादोंमोन नङा होमबा? खौसे जादोंमोन। बिथाङा जेब्ला एबसुनि आफादगिरि जानानै बा फरायसा आफादनि माने दैदेनगिरि जानानै गोबांथार रायजो राजाखौ लानानै सोमावसारदोंमोन। नैबेबायदि ज' जादोंमोन आरोखि बे समाव। थिग बेबायदिनो दानि बे हालोदखौ नायोब्ला, नैबे परिस्थितिखौ नायोब्ला बर'फोरनो आरो गोबां सम नांबावगोन। बर'फोरनो गोबां सम नांबावगोन। मानो होनना बुङोब्ला दा जेबोनो जायाखै। मिथिबायना? ज' जानायनि जेबोनो जायाखै बर'फ्रा। मानो होनना बुङोब्ला दिनै इउपिपिएलआ बिपिएफखौ सैया, बिपिएफआ इउपिपिएलखौ सैया। बेफोरबायदिनो गोबांथार कंग्रेसनि मानसिया बिपिएफ बिजेपिखौ सैया। बे नांथा बेफोरबायदिनो जागासिनो आरो जोंनि बर'नि पलिटिक्सनि गेजेराव। दा आं सानो जानो हायोब्ला जा। आरो आं बेखौबो सानो जुदि पलिटिक्सनि सायाव फोथायलायनाय गैया नोंथांमोनहा, प्रमद बर'आ थगायनानै भटखौ लानो हागौ बा हाग्रामाया थगायनानै भटखौ लानो हागौ। बेखौ जुदि सानदोंब्ला नोंथांमोना आं सानदों इलेक्शननि उनाव इलेक्शननि उनाव नोंथांमोना ज' जालायनो हागोन। भटखौ जायनो बांसिन मोनदों बेनो सिटआव थादो, जाय खम मोनदों बिथाङा सेकेन्ड सिटफोर जानानै थादो नङा होमबा? साइड सिटफोर जानानै थादो। बेफोरबायदि हमना ला
फर एग्जाम्पल खोथा आङो आसामनि सासे चिफ मिनिस्टार बा सोरबा सासे बिदिनो आंनि सिङाव थानानै खामानि मावदो नैफोरबायदि रानलायनानै खामानि मावाब्ला जोंनि बर'फ्रा मालाबाबो खौसे जानो हानाय नङा आं दा आसा खालामो जाहाथे नोंथांमोना आंनि बुंनायखौल' खोनासंनांगौ बे नङा नोंथांमोना गावसोरबो साननो हानाय मेलेम दं माइन्ड दङ गोबांथार गोरों गोरा सुबुंफोर दं जोंनि बर' समाजाव नङा होमबा नोंथांमोना गोथौ मेलेमजों साननानै नाय बुजिनानै नाय ज' जानो हायोब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा बर'नि जोंनि पलिटिक्स मोननायनि दैदेनगिरिफोरखौबो आंनि गोरबोनिफ्राय बेनो आङो हाम्बल रिकुवेस्ट खालामहरो जे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना ज' जानो हायोब्ला जोबोर मोजां आरो अल जोंनि बर' रायजो राजाया गासिबो खौसे जानानै नोंथांमोननि थाखाय जांख्रिखांगोन रंजानाय फैगोन गोसो बायदि एकदम मोसानाय रंजानाय बम गावनाय बे मोनसे एकदम नुथायखौ नुनो मोनगोन आरोना जोंनि बर'नि पलिटिक्सआ जिथु मोननैबो ज' जायोब्ला आरो लोगोसे मा जागोन मिथिबायना जोंनि बर'फ्रा अब्ला जेब्ला ज' जागोन अब्ला माने भटखौ दारायनांगौ खुनु गोनांथियानो गैया ओरैनो उइनार थांखागोन नै बेफोरबायदि आरोखि स' आंनि बुंनायखौ नोंथांमोना दुखु मोननो नाङा नोंथांमोना पार्सनेल साननानै लानो नाङा मानो होनना बुङोब्ला जों बुंनांगौ जायो गोबांथार खेथ्रआव नोजोर बोनानै जों बुंदों मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै गाबोनखौल' जों नायनानै थायोबा जाया उननिखौबो जों नायनांगोन मानो होनना बुङोबा दिनै आंनाव दं गाबोन बैनाव दं पावारा नङा होमबा आंखौ रायजो राजाया मोजां मोनबाय थायोब्ला अनबाय थायोब्लानो आं जों जुक्त जाबाय थागोन जुदि रायजो राजानि आं मोजां अनजानाय खामानि मावनानै दिन्थियाब्ला रायजो राजाया आं मोजां मोनजानाय नङा बेनो आरोखि दा बेनो लोगोफोर नोंथांमोना फैदोंब्ला जोङो दाना फुल भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर थेवब्लाबो फुल भिडिअखौ होनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों आङो केबिआर आफाद गोदानखौ सेल्युट खालामहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारमोनखौ थेंक्स जासिहरो आङो गोसो गोरबोनिफ्राय आरो कंग्रेसुलेसन नोंथांमोना जे गिबि खेब माने केबिआर आफादा मोनसे तामिलनाडुसिम अपारेसन इनकुवारि खालामनायाव बा सासे सेंग्राजों सासे हाबा जाखानाय आइजोजों दोनखारलांलायनायखौ नोंथांमोना हमनो हादों आरो न'खरसिम दैथायहरनो हादों जानांगौ दिनैसिमहालागै सारमोना बेखायनो बा आङो गोरबोनिफ्राय कंग्रेसुलेसन जासिहरो सारमोननो आरो आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदि इयुनसिम मोजां खामानि मावलांबाय थानो हाथों इसोरनि अननायाव बा आंनि रायजो राजानि अननायाव आरोखि दा आङो बै हिन्जाव बायदिखौ ओरैबायदिसो बुंनो लुगैदों जे नोंथांजोआ सासे नङा सानै फिसा दंखायो आरो 2 मासनि गथ'खौ मा होननानै गारनानै थांखो बबे बिखाजों बबे गोरबोजों नोंनि न'खरनि बिमा बिफाफ्रा माबायदि दिनै खम गाबदों बे सिबाय गथ' गोरलैया गाइखेर आमुल बायनानैसो दौनो गोनां जादों खोमा आंनि आन्दाजावथ' दौखानांगोन निस्सय ओंखाम बायदिफोर सिफ्लेबायनानै दौनो गोनां जादों आगार बिगार जाबाय बायदों बेफोरखौ नों बुजिना बुजाखै नोंखौ बिमा बिफाया जोनोम जानायनिफ्राय आलो फेदेरबोबाय अनबोबाय दिनै नोंखौ बेफोरबायदि जा हाबा जाखानाय उनाव गथ' गथाय गारनानै फिसाय गारनानै संसार सिफायनानै खारनानैसो नोंखौ बिमा बिफाया फोरोंनाय जादों नङा होमबा नाथाय फोरोङाखै नोंखौ बिमा बिफाया बेफोरबायदि नोङो खुद गावनि थौले मेलेमजों बेफोरबायदि गुबुन सेंग्राजों खारफादों हामा बेफोरबायदि बिदिना जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिनि थाखायनो बारहावाया गुबुंलेनिफ्राय गुबुंले जालांगासिनो दङ बेफोरबायदि आइजोखौ आं सानो माने एकदम ना थांख्रि उखुन्दै खुलायनाय सोमानानै एकदम सोरजोंबा रं नाम्बार रायलायनो थाखायबो सुबिदा गैयै बायदि खोमाफोरखौ बेंगि खालामना दोनखानांसिगौ मिथिबाय ना रावजोंबो फनसन रायलाय हायै बायदि खोमाफोरखौ बेंगि खालामना दोननांसिगौ अब्लासो थिग जासिगोन स' बेनो आरोना नोंथांमोना फुल भिडिअखौ नायना लादो आरो बिनि गेजेराव आंनि बुंनायफ्रा गेना गोरोन्थि जादों माने निस्सय नोंथांमोना अल बर' हिसाबै आंखौबो नोंथांमोननिनो गोरबोनि आंगोनि बिदा फंबाय हिसाबै निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय गिबियावनो कर्नाटक बर' रैखाथि एस'सियेसन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय जोङो दिनैहाय मोनसे हाबाफारियाव फैदोंमोन तामिलनाडु सेलेम होननाय जायगायावहाय जायगानि मुङा मामोनलाय बियो फाफ्रेटि पार्टी सेलेम तामिलनाडुआव नोंथांमोन बेवहाय मोनसे दाउ फार्म दंमोन आरोखि ओरैहाय बेक साइडथिं नुहुरगोन नोंथांमोनहा दा बेवहाय खामानि मावो आरोखि जोंनि गोबां बर' रायजो राजा बिथांमोनहा दा बेहाय सारियाव जोंजोंनो दंफायो दा बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो बेहाय बे फार्माव खामानि मावगासिनो दङ दा बेवहायनो खामानि मावनाय सासे जोंनिनो बर' लाइमोना माने सासे हाबा जाखानाय आइजोखौ मोजां मोननानै लानानै थाफैदोंमोन दा जोंनि आफादसिम केबिआर जोंनि आफादसिम बिनिनो असे फिसाय सोमदोन मुसाहारिया मदद बिनायलाय जोङो दिनैहाय लकेसननि थ्रुयैहाय बे जायगासिम जों सफैनानै दिनै जोङो थि समावहाय लोगो मोनफैनाय जाबाय दा बिनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा सावरायनायनि गेजेरजों दा जोंनि आफादसिम केबिआर जोंनि आफादसिम बिनिनो असे फिसाय सोमदोन मुसाहारिया मदद बिनायलाय जोङो दिनैहाय लकेसननि थ्रुयैहाय बे जायगासिम जों सफैनानै दिनै जोङो थि समावहाय लोगो मोनफैनाय जाबाय दा बिनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा सावरायनायनि गेजेरजों जोङो थि थांखि लाबाय जे
बे आइजोखौ जोङो लांफिनसै होननानै फिसायनि आखायाव गथायनानै होफिनसै होननानै दा आङो दा लाखारनानै फैग्रानि आङो मुंखौबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोन। लाखारनानै फैग्राया सेंग्रा 26 year old बियो मिथिसार बसुमतारी केयार अफ बिरेन बसुमतारी भिलेज गयबारि पिअ बाथासिपुर ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ सनितपुर आसाम 784111 पिनक'डआ नोंथांमोन बेनिमोन आरोखि बेनि थागिबि दा बियो मोजां मोननानै बे आइजोखौ लानानै फैदों। बे आइजोहा गथ' सानै दङ अलरेडि बेनिफ्राय बियो 2 monthनि गथ'साखौ गारनानै फैदों। 2 दाननि गथ'साखौ नागारनानै गुबुन हौवाजों मोजां मोनलायनानै खारबोदोंमोन। जोबोद दुखुनांथाव आरोखि बेफोरबायदि जाथाया। दा जों बे भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखिया बेनो जे जाहाथे बेफोरबायदि जाथायफोर नेक्स्ट दाजाथों इयुन समफोरावहाय जाहाथे जोंनि बर' माहारिनि रायजो राजा बिथांमोनहा बयबो सांग्रां जायो जाहाथे मोजां मोनलायनायाथ' बयनावबो थायो नङा होमबा मोजां मोनलायनायावथ' रावहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया। नाथाय बेफोरबायदि हाबा जाखानाय सोरबा फेमिलि थाखानाय गथ' गथाय गोनांखाखौ लाखारनानै फैयोबा बे मोनसे जोंनि बर' माहारिनिनो लासिं सिं जायो नङा होमबा रायजोफोर। दा बेनिखायनो जोङो दिनै बेनिफ्राय बे आइजोखौ जों लानानै थांनाय जासिगोन। बे आइजोनि मुंखौ आं फोरमायहरनि देबि मुसाहारि 18 years old नोंथांमोन बिनि बैसोआ दा बुंनो थाङोब्ला बैसोआ जाजोबबावाखैसोमोन। केयार अफ सोमदोन मुसाहारि भिलेज नम्बर 10 दैमुगुरि पिअ उल्टापानि बिटिसि बिसमुरि एफबि पिअ क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिनक'ड 783370 नोंथांमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनिमोन आरोखि आंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खिन्थु दा जोङो रायजोफोरनि मददजों बेहाय थानाय गासै रायजो राजाफोरनि मददजों जोङो सावरायलायनानै माखासे थांखि जों लादों। दा जोङो हौवाखौबो लांफानो सानदोंमोन बेंगलरसिम नाथाय न'खरनि खावलायनाय आरो बेवहाय थानाय रायजोफोरनि खावलायनाय हिसाबै जोङो बे दायनिगिरि हौवासाखौ जों बेवहायनो गालांबाय। बिनिफ्राय नैबे देबि मुसाहारि जे आइजो बेखौ जोङो दिनैनि समाव लानानै थांसिगोन। बेनिफ्राय गावनिनो आंगो फिसायनि आखायाव गथायनानै होनाय जागोन। दा जोङो बेंगलराव लांनानै माखासे जेसेबांखिनि जोंनाव प्रसेस दंबावो